दिनै जों मोननै फिथाइ लानानै डिसि मोनसे गोसोखां बिलाइ मोनसे जाबाय दाखालि 28 तारिखखालि डिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया स्पेसियलि उदालगुरि जिल्लानि डिसिनो मोनसे अर्डार हरदोंमोन आरो बे अर्डाराव आथिखालाव सोलिबाय थानाय जिथु कर'ना भाइरास बेनि एगेन्स्टै रायजो राजाफोरखौ सांग्रां खालामनो थाखाय बे भिसिडिसिनि चेयारमेन मेम्बार आरो आशा कर्मि सिआरपि ट्रान्सफार ग्रुपनि सिआरपि बेनिफ्राय अंगनादि कर्मि बिथांमोनखौ नोडल अफिसार हिसाबै बाहायनांगौ होननानै जिथु डिरेक्सन हरदोंमोन बेखौ बिथा खालामनानै मैया उदालगुरि बिडिअ'आबो बेबायदि मोनसे सार्कुलार होदोंमोन जे दायित्वखौनो होना हरदोंमोन बिडिअ'आ जे भिसिडिसिनि चेयारमेनफोरनो गासैनोबो जे नोंथांमोनखौ बिदि नोडल अफिसार हिसाबै बाहायजाब नोंथांमोना फिल्डआव खामानि मावदों होननानै खिन्थु जों मिथिगौ बर्तमान इलेक्सननि कड अफ कन्डाक्ट सोलिगासिनो दं फारसेथिं कर'ना भाइरासनि मोनसे गिथावथाव महराबो सफैदों बेनि थाखाय गामिफ्राव इमारजेन्सि खामानि मावनांगौ बेबो सैथो खिन्थु जों सोरबा पलिटिकेल पार्टिनि मानसिफोरखौ बे इलेक्सन कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थानायाव खामानि मावनो चान्स होनो हाया जिहेतु भिसिडिसिनि चेयारमेनफ्रा गासैबो मेम्बारफोर चेयारमेनफ्रा गासैबो बिपिएफनि मानसि नेशनेल केलामिटि मोनसे नेशनेल क्राइसिस फैदों दिनै देशआव सारा बिश्वआवनो फैदों कभिड-19 आरो कर'ना भाइरासखौ लानानै दिनै लकडाउन सोलिगासिनो दङ आरो बेजों लोगोसेयैनो बिटिसिआव ब्रैथि खेबनि इलेक्सन जानो थांगासिनो दङ दा बेवहाय नेशनेल क्राइसिस हिसाबै दिनै लकडाउना बिराद गोबाव जाबाय भारत सरकारा माने माइरं दालि आरो थाव राननायनि बाथ्रा बेखौ जोङो जोंनि इउपिपिएल दोलोनि फारसेनिफ्राय जोङो बरायदों भारत सरकारनि जि डिसिसन बेखौ जों बरायदों आरो साबायखरबो बावदों भारत सरकारनो नाथाय बिटिसि ओनसोलाव दुखुनांथाव भाबै मडेल कड अफ कन्डाक्ट भायलेसन खालामनानै बिटिसि प्रिन्सिपाल सेक्रेटारि रबिनसन मुसाहारि बिथाङा जिखौ अर्डार इस्यु खालामनानै भिसिडिसिनि चेयारमेन मेम्बारफोरनो माइरं राननायनि जि गोहो होदों नडेल अफिसार हिसाबै लानानै बियो सोंखारिथावना आरो बेखौ जोङो जोंनि दोलोनिफ्राय गोख्रों रावजों जों सोंखारिदों आरो बेखौ कुनु पद्धति जों जानो होनो हानाय नङा आरो बेवहाय मोनसे किअस सृष्टि खालामगोन आरो जिहेतु मोनसे इलेक्सन जानो थांगासिनो दङ बेवहाय मडेल कड अफ कन्डाक्टनि भायलेसन जुदि जायोब्ला बिनि सायाव जोंहा इलेक्सन कमिशनार दङ बिथांमोना निश्चय बेबस्था लानांगोन राहा लानांगोन आरो जाहाथे कुनु रोखोमै पाब्लिकआव मोनसे किअस सृष्टि जाया बेखौ जोङो लुबैदों मानोना दिनै भिसिडिसिनि चेयारमेनफोरा माइरं रानगोन पाब्लिकनि लिस्ट माने कालेक्सन खालामथिंगोन बेखौ लानानै बाखि अपोजिसननि मानसिफ्राबो बा पाब्लिकनि गेजेराव मेसिभ भाबै मोनसे रिएक्सन दिनै जों नुगासिनो दङ बहुद कमप्लेन फैदों दा बेखौनो लानानै जों दिनै डिसिनियाव डिमान्ड होदों जाहाथे बे जि डिसिसन बेखौ उइथड्र खालामनांगौ आरो प्रपार चेनेलनि गेजेरजों गभर्नमेन्ट जि एजेन्सिसफोर दङ बिनि गेजेरजों खालामनो थाखाय जोङो माने खावलायदों बिपिएफनि जायफोर सासनाव थानाय पार्टिनि मानसि भिसिडिसि मेम्बार चेयारमेनफ्रा जोंनि समबाय एजेन्ट बा डिस्ट्रिबिउटर डिलारफोरनियाव थांनानै माने रेशन कार्डनि नाम्बार आरो जायहा रेशन कार्ड दं बिसोरनि फेमिलि मेम्बार्स आरो जायफ्रा रेशन कार्ड गैया बिसोरखौबो नाम थिखांनानै हाग्रामानिफ्राय माने हाग्रामा सरकारनि एबा बिटिसि सरकारनिफ्राय रेशन होगोन होननानै भुवा मोनसे सोलोजों माने खैसार खालामनानै जोंनि बर' रायजो राजानिफ्राय भट आदाय मोननायनि मोनसे कौशल बानायदों आदब खायदा बानायदों ओमफ्राय बे जोंनि थाखाय बिराद सोंखारिथावना बियो जों बेखौ रायजो राजानि गेजेराव जों बुंफुंना होदों जे दिनैहाय बिटिसि सरकारा माने बेबायदि राननानै होनो हानाय रिलिफ आरो रिहेबिलिटेसन बे बिफाना गैया आरो जुदि जों बेखौबो बुंबावदों जे गोबां मिडियानि गेजेरबो बुंदों जुदि बिथांमोना जुदि सोरबा बेक्तिगत भाबे हाग्रामायानो जा सोरबायानो जा जुदि बिथांमोना जुदि राननो गोसोबा रायजो राजानो जुदि रेशन होनो गोसो जि जोम होनो गोसो बेखौ डाइरेक्ट स्टेटआव जितु रिलिफ फाना दं रिलिफ आरो रिहेबिलिटेसन फाना दं बेयाव दान होबानो जायो दिनैहाय जों गोबां माने आसामावबो जोंहा बे बर'नि गेजेराव सुदां ब्रह्म होननाय जोंहा क'क्राझारनि सासे थिखादार बेबो
माने आसामनि चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डआव हरदों आरो बिदिनो जोंहा फिल्मनि माखासे स्टार एक्टरफ्रा होदों खेलारुफ्रा होदों गोबां कम्पानि मालिकफ्रा होदों बिदि हाग्रामा बिथांमोनहाबो जुदि गभर्नमेन्टनो जुदि होनो गोसोबा रायजो राजानो होनो गोसोबा स्टेटनि रिलिफ एन्ड रिहेबिलिटेसन जि फान्ड दं बेयाव होनो हायो नाथाय जोंनि बर' रायजो राजा बा जोंजों थाफानाय माखासे जनसाधारनफोरखौ दा जेनेबा दा इलेक्सनाव मोखाङाव थानायखाय बिनि थ्रुयैनो जाहाथे रेसन होनो होननानै लिस्ट बानायनायजों माने BPFआव भट हो होननानै बुंबाय थानायखौ जों दिनै नुनो मोनदों दा बेखौ मैया 29 थारिखमोन मैया आंनि समस्ति 37 नं धनस्रि समस्तियावबो आमिनपारा होननायाव सासे BPFनि मेम्बारा नाम लिस्ट खालामबाय थादोंमोन अलरेडि बेखौ DCनो कमप्लेनबो खालामनाय जाबाय आरो दा बेखौ DCआ एक्सन लागोन होननानैबो होसोलांदों आरो बेल' नङा दा गोबां गामिफ्रावनो दा गामि हाबनानै बिसोरनि मेम्बार चेयारमेनफ्रा बेबायदि भुवा मोनसे माने थगायनायजों रायजो राजानिफ्राय भट मोननो हानायनि थाखाय बिसोर कौशल मोनसे बानायदों नाथाय बे जोंनि थाखाय दुखु गोनां आरो रायजो राजा बिसोरखौ फोथायनाङा जों बेखौनो बुंनांगोन जे बिथांमोना थांनाय माने 17 बोसोर सासनाव रायजो राजाफोरनो मा मावखो दा बिथांमोनाथ' बेबायदि थगायलायनो गोनां गैयामोन निस्सय बिथांमोना रायजो राजानो मोजां खामानि मावाखै दा बिथांमोनहा माने दिनै कर'ना भाइरास बा COVID-19 जि भाइरास बेमार जि हाबदों बेयाव बिथांमोना रिलिफ आरो माबा होनो गोसोब्ला बिसोरनो जुदि जानाय लोंनाय आदार जुदि जगायनो गोसोब्ला बिथांमोनखौ सोर बादा होनो रावबोथ' बादा होनो हाया डाइरेक्ट बे प्रपार चेनेलाव होबानो जायो गभर्नमेन्टनो हो स्टेट गभर्नमेन्टनो हो रिलिफ एन्ड रिहेबिलिटेसन फान्डआव हो माने बेखौ जों खालामनो हायो दा आरो जोंनि गेजेरावबो गोबां बिदि स्वेच्छासेबकफोर दङ जों मानसिफोर हरगोन आरो जों बिथांमोना जुदि होयोबा बे माने कड अफ कन्डाक्ट दा जिहेतु मडेल कड अफ कन्डाक्ट दा BTC इलेक्सना जोंहा फैगासिनो दं दा 4 तारिखआव जानांगौमोन बे नैबे बेमारनि थाखायनो बेखौ फासयदों दा बे मथे दा जायनि खारनाव दा मडेल कड अफ कन्डाक्टआ दासिमहालागै सोलिबाय थादों दा बे सोलिबाय थानाय हिसाबै हाग्रामा बिथाङा गावनो मिथिगौ आरो दिनै बिथाङा गाव हायैखाय दाख्लै रिलिफ होगोन होननानै फोसावनायनि उनाव माने स्टेट गभर्नमेन्टजों स्टेट इलेक्सन कमिसनजों डाइरेक्ट सोंहरजाबाय बबे फान्डनिफ्राय बा बबे बाजेटनिफ्राय होनो नागिरदों होननानै दा बिथाङा आरोबाव नै दाख्लै 28 तारिखआव आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि थ्रुयै आरो होलायबाय आरो मैया आरो उदालगुरि माने ब्लगनि भिडिअनि थ्रुयै बिदि मोनसे सार्कुलेसन होलायबाय बेफोरबायदि मोनसे बियो माने कौशल बानायबाय थादों दा बेखौ जोङो रायजो राजाजों लोगोसे जों UPPL दला सोब सांग्रां भाबै जों नोजोर लाखिदों ओंखायनो रायजो राजाया जाहाथे थगायजाया बिनि थाखाय आङो रायजो राजा नोंथांमोनजों आङो खावलायनो